like and subscribe खालाम लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनो दाबाव। सिनिसखौ मोजां मोनदों ना दा? दे। बेयो भालुकफंनि टुरिस्ट प्लेस। बेयो border of Assam and Arunachal Pradesh. But this place is especially in our Assam. बियो माबा सेकेन्ड एक्ट्रिसा बियो फार्स्ट आरो दं लाजिनानै ओरैबाय थाखुमाबाय नै फार्स्ट दै फार्स्ट एक्ट्रिस ओमफ्राय आरो ओरैजाय दं नै शुटिं खालामो रेडि खालामगासिनो दङ नै केमेराया रेडि खालामदो ओरैजाय दंमोन ओइ देलायगासिनो दं नै मेकआप खालामगासिनो नैबे नैबे एक्सनि लोगो केमेरा माना आंखौ लाजिनानै थाखुमादों Boro आं लोंग्रोनि नै एक्ट्रिसा बियो ओमफ्राय ओरैजाय केमेरामेन दं रेडि